आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन दिनै नोंगौ जोङो बर' प्राइभेट स्कुल खुलिदों बे प्राइभेट स्कुल खुलिनायाव जोंनि सानैसो गथ'फ्रा एसे मोजां जादों नाथाय बे मोजां जानानै मा जानो दिनै जोङो गोबां गामियावनो गुदि फरायसालि सिफायना लानो गोनां जाबाय बिनि जाहोनानो जाबाय प्राइभेट स्कुल खुलिनाय नोंगौ सानैसो खुदियाफ्रा मोजां जादों नाथाय जोङो बे मोजां जानायाव जेसेबां लाब दङ जोंहा गोबां फरायसालिखौ जोङो सिफायना लाबाय दङ जायनि जाहोनाव जोंहा बेकार जेंनाया बारा जादों मानो होनबा जोंनि ओनसोलाव फरायसालियानो जाबाय जोंनि इन्डास्ट्रि दा बे इन्डास्ट्रियानो जुदि बायोब्ला जोंहा गोबां खहा जागोन जोंनि बे सापागुरि कक्लाबारि प्राइमारि बड' साहित्य सभानि सिङावनो दिनै गोबां गुदि फरायसालिया बायनो थांबाय दङ बे लिस्टआबो आउट जाबाय बे जाबाय जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बिनि दुखुनांथावनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि दैदेनगिरि लिडार बिथांमोना गावबा गावनि फिसाखौ इंलिस मिडियामाव होनानै दिनै जोंनि बिजोंखौनो फोथैनायनि लामायाव बेखायनो आं बिथांमोनखौ थोंजों गाज्रि बुंनो हायाब्लाबो बर' मिजिङाव होनाया मोजां होननानै आं सानो बे थुनलाइखौ नायोब्ला जों बुंनांगोन गावबा गावनि फिसाफोरखौ थुनलाइ हिसाबै बा गावनि हारि हिसाबै गावबा गावनि राव बर' बिजोङावनो होनांगौ गिबि गिबियावनो दिनैनि बर' थुनलाइ आफादनि बे जोनोम सान बे फालिनायाव गासै बर' माहारिनिनो आंनि गोसो गोरबोनि मोजां हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय थारैनो दिनै नैबे जोंनि सिके प्राइमारि बर' साहित्य सभानि 57थि जि फालिथाय बेयो थारैनो जोबोद गाबजा गोमजा जादों आरो दिनै मोनसे मोजां बाथ्रा दिनै बियो टार्मिनेटिंबो बेनिखायनो दिनैनि नैबे हाबाफारिया जोबोद मोजां जादों होननानै आङो गोसोजों फोरमायनाय बावहरनाय जाहैबाय बियो थारैनो आं खोनानायाव बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायनो फैदों होननानै मिथिदों ओमफ्राय बेयाव गासै जोंनि गोबां फरायसुला फरायसुलियानो बेवहाय ट्रेनार हिसाबै दङ बिथांमोनखौ सानब्रै ट्रेन खालामनानै दिनै बेयाव दिन्थिफुंनाय जादों आरो बेखायनो आं आंनि फरायसालि जानानै आं बांसिन गौरब मोनबावदों मानो होनबा एसेबां गोबां फरायसुला फरायसुलिफोरा दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिनि जि ट्रेन होनाय बेजोंनो गोबां बाथ्रा मिथिनो मोनदों बेखायनो बे हाबाफारिया थारैनो बिटिसि गभर्नमेन्टनि थाखाय बाख्नायथाव होनना आं फोरमायो जोंनि ओरैनो थुनलाइखौ नायोब्ला जों बुंनांगोन गावबा गावनि फिसाफोरखौ थुनलाइ हिसाबै बा गावनि हारि हिसाबै गावबा गावनि राव बर' बिजोङावनो होनांगौ नाथाय बेखौ आङो थोंजोङै डाइरेक्टै बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गार्जेनानो साफ्रोमबो बिमा बिफायानो गावनि इयुननि बाथ्राखौ सानो बेखायनो स्ल'गान दं हिसाबै जोङो लिडारफोरखौ बुंगोन होनाया गाहाम ओमफ्राय दिनै जायनि जाहोनाव जोङो जोंनि गुदि फरायसालिफ्रा बायनो थांबाय दङ जोंनि बे सापागुरि कक्लाबारि प्राइमारि बड' साहित्य सभानि सिङावनो दिनै गोबां गुदि फरायसालिया बायनो थांबाय दङ बे लिस्टआबो आउट जाबाय बे जाबाय जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बिनि दुखुनांथावनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि दैदेनगिरि लिडार बिथांमोना गावबा गावनि फिसाखौ इंलिस मिडियामाव होनानै दिनै जोंनि बिजोंखौनो फोथैनायनि लामायाव बेखायनो आं बिथांमोनखौ थोंजों गाज्रि बुंनो हायाब्लाबो बर' मिजिङाव होनाया मोजां होननानै आं सानो आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन दिनै नोंगौ जोङो बर' प्राइभेट स्कुल खुलिदों बे प्राइभेट स्कुल खुलिनायाव जोंनि सानैसो गथ'फ्रा एसे मोजां जादों नाथाय बे मोजां जानानै मा जानो दिनै जोङो गोबां गामियावनो गुदि फरायसालि सिफायना लानो गोनां जाबाय बिनि जाहोनानो जाबाय प्राइभेट स्कुल खुलिनाय नोंगौ सानैसो खुदियाफ्रा मोजां जादों नाथाय जोङो बे मोजां जानायाव जेसेबां लाब दङ जोंहा गोबां फरायसालिखौ जोङो सिफायना लाबाय दङ जायनि जाहोनाव जोंहा बेकार जेंनाया बारा जादों मानो होनबा जोंनि ओनसोलाव फरायसालियानो जाबाय जोंनि इन्डास्ट्रि दा बे इन्डास्ट्रियानो जुदि बायोब्ला जोंहा गोबां खहा जागोन जों मिथिगौ सानैसो फरायसुला प्राइभेट स्कुलाव फरायनानै मोजां जादों नाथाय बिथांमोना माव इंगेज जानो फैनानै बै प्राइभेट स्कुलनि बिगुमानावनो फैनानै साहा लोंनो मोनबाबो जागोन गाननाय जोमनाय मोनबाबो जागोन होननानै बेयावनो खेंखाय मावनानै दङ जाय फरायसालियाव जोङो सोलोंथाइखौ बिना फैसायावनो फैसा नाङालासिनो फोरोंनो मोनोमोन फरायनो मोनोमोन नाथाय प्राइभेट स्कुला जोंखौ बेखौ बेंगुरा खालामनानै दोनदों बेखायनो आं खावलायगोन जों बेखौ सोलायनो हागोन नामा बे नोजोरखौबो जोङो गभर्नमेन्टआव थानाय बिथांमोनखौ आं खावलायगोन बिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाबाय 30:1 गभर्नमेन्टआव मोनसे रुल दङ माने 30 जन फरायसा थाबासो सासे फोरोंगिरि मोनो दा जुदि 30 जन थाबासो सासे फोरोंगिरि मोनोब्ला गंसे फरायसालियाव बेसेबां साबजेक्ट थायो 6 साबजेक्ट
मोनद' साबजेक्ट 50 सानजाब बा 30 दाना 30था साबजेक्टखौ सासे फोरोंगिरिया बोरैहाय फोरोंगोन बेखायनो जाय समसिम बे 30 बे रुला जोबा अब्लासिम गभर्नमेन्ट स्कुला बायनायनि लामायाव होननानै आं बुंगोन बेखायनो आं खावलायगोन 30:1खौ जेब्लासिम बे रुलखौ सिफाया अब्लासिम गभर्नमेन्ट स्कुला बायनायनि लामायाव थांबाय थागोन होनना आंहा फोथायनाय दङ।